सरकारखौ लामानायना मोनैनि गावबा गावनो स्पिनि रां खांलायना गामिनि रायजो राजाफोरा दालां फोसाबदों। जाय समाव सरकारा जौगालुनि खामानि मावबाय थानाय समावनो बाक्सा जिल्ला 22 नं बागानपारा बिटिसि बियाब आरो जफादं बिसिडिसिनि लादांपारा सुबायाव लामानि दालांनि थाखाय खाफालाव आखाइ हमनो गोनां जादों रायजो राजाफोरा। सरकारनिफ्राय दालां मोनैनि थाखाय रायजो राजाफोरा गावबा गावनो रां खांलायनानै लामा आरो दालांखौ फोसाबदों। गोसो होनो गोनांदि बर' हारियाव दिनैसिम मोनथाम गोरोबथा जालांबाय आरो बे गोरोबथानि उनाव गोबां दैदेनगिरिफोरानो सोरखार सालायलांबाय। नाथाय दुखु गोनां बाथ्रादि जफादं बिसिडिसिनि सिंनि गोबां लामाफोरखौ दिनैसिमबो रावबो सोरखार आरो राजखान्थि दैदेनगिरिफोरा फोसाबना होनो सिगां बोनायखौ नुनो मोनाखै। बिसायख'थि समनि सिगां गोबां राजखान्थि दैदेनगिरिफोरानो फैनानै लामा दालां बानायनानै होनो रायजोनो खोथा होयो। नाथाय बिसायख'थियाव रायजोनि भट लानानै देरहालांखांबा लामा दालां बानायना होनाया गोजाननि बाथ्रा आरो रावबो दैदेनगिरिफोरानो रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै गोसोनि दुखु सुखु खौरां लानोबो सम मोना होना लादांपारा सुबानि रायजो राजाफोरनि गोसोआव राजखान्थि दैदेनगिरिफोरनि सायाव दुखु आरो फोथायनो गोब्राब मोननायखौ फोरमायदों। दा सोंथि जाखाङो जौगालु दिगजों खामानि मावबाय थानाय बिटिआर सरकारा बिथांमोननि गोरबोनि बाथ्राखौ खोनासंगोना माब्ला बे समाव रायजो राजाफोरनि बुंथि। আমাৰ এই গাঁওখনৰ নাম আচলতে জপা বুলি গোটেই জানে, কিন্তু যিটো আমাৰ চুপা এই চুপাটো হ'ল আমাৰ লাংজাংপাৰা চুপা। আৰু মই জনামতে মোৰ আজি 45 বছৰ হ'ল। তো 45 বছৰ ধৰি এই ৰাস্তাখন তাৰমানে এনেকৈ পৰি আছে। এতিয়া আমি যেটো ইলেকশ্যন আহিল, ইলেকশ্যনত আমি গোটেই ৰাইজেও ক'ব পাৰে, কিন্তু ইলেকশ্যনৰ সময়ত কয় বোলে আপোনালোকে আমাক ভোট দিয়ক, আমি আপোনালোকৰ যিখিনি সমস্যা এই সমস্যাখিনি আমি সমাধান কৰিম। গতিকে আমি সেই হিচাপে প্ৰতিশ্ৰুতি পাই আমি ভোটবিলাক দিওঁ, কিন্তু আমাৰ আজিলৈকে এইখন ৰাস্তা তাৰমানে এনেই থাকিল। ধৰ পকী ৰাস্তা হোৱাটোতো দূৰৰে কথা, আমাৰ এই যিটো চেনগিৰ বিল এইখিনিও তাৰমানে দিব নোৱাৰে। আজি সেই সমস্যা দেখি আমাৰ গাঁৱৰ ৰাইজে আমি আলোচনা কৰি আমাৰ ৰাইজৰ পৰাই টকা অলপকৈ সংগ্ৰহ কৰি আমি আজি এই ৰাস্তাৰ কামখন কৰিছোঁ। আমাৰ ভিচিডিচি চেয়াৰমেন আমাৰ দূৰৰো নহয়, তেখেতেও আমাৰ এইখন ৰাস্তাতে আপডাউন কৰা চেয়াৰমেন হয়। তেখেতকো আমি বহুতবাৰ আমি কাকতি মিনতি কৰিছোঁ, বোলে ছাৰ আমাৰ এই ৰাস্তাখন অলপ চাব লাগে, অন্তত চেনগিৰ বিল দিব লাগে। কিন্তু তেওঁও তাৰমানে আমাক অকণো তাৰমানে চকু নিদিয়ে বা কাণখন নিদিয়ে। আমাৰ যিটো আমাৰ কাতিৰাম মহোদয় ছাৰে আছে, তেখেতেও তাৰমানে একবাৰ আমাৰ এইখন ৰাস্তাত তাৰমানে আপডাউন নকৰে। চাওক, আমাৰ পলাচিৰ পৰা হুবনখাটালৈকে এইখন ৰাস্তা একদম চিধা ৰাস্তা। আপুনি অলপ আগত যাই গৰম চক বুলি কয়, সেই চকটো পোৱাৰ পিছত অলপমান পশ্চিমে গৈ সোণাপুৰ ৰাস্তাটো পাব। সেই হেডেকপুৰৰ পৰা হুবনখাটালৈকে ৰাস্তা ভাল, খালি আমাৰ এইখিনি ৰাস্তাটোৱে অলপ বেয়া। তো একদম ভাল চিধা ৰাস্তা, সেইকাৰণে আমি তাৰমানে এইখন ৰাস্তাক চৰকাৰক বহুত অনুৰোধ জনাইছিলোঁ যে আমাৰ ৰাস্তাখন অলপ চাই দিব লাগে, কিন্তু নচোৱাৰ কাৰণে আমি কৰি আছোঁ। আৰু এইটো मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन।
लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।